नोंथांमोननिसिम आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों नोंथांमोना बेखौनो फोरमायनो आखायाव लादों बा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बेखौनो खिन्थानो आखायाव लादों। बे जोंनि बे ससियेल मिडियानि बे फेसबुकाव ओरैबायदि जोंनि बर' सिख्लाफ्रा माने नायथाव जाथावै ओरैबायदि आगारना होदोंना माने नायथाव जाया माने मा होनबावनांगौ जोंनि बे बर' सिख्लाफोरखौ जोंनि हौवासाफोरानो दासिमबो बेफोरबायदि हुदा खालामनानै नागाराखै खोमा। फेसबुकाव खुलिनानै नायब्लानो खालि जोंनि बर' सिख्लानि गाज्रि आखु माने नायथाव जाथावै आखुल' नुयो माने। नोंथांमोनाबो नुयोब्ला रागा जोंगोन ना मा होनगोन नोंथांमोना नायनानै मा सानो नोंथांमोना कमेन्टआव लिरना होबानो जाबाय। माने निसा जिरादजों माने सिख्लाफोरनि आखु आरोना एकदम बेफोरबायदि गाज्रि हुदा खालामनायफोरखौ सिख्लाफोर नोंसोर बेफोरबायदि बिदि फेसबुकाव जि गाज्रि बिरि सिगारेट सोबनाय बेफोरबायदि नागारनाङा। माने बेबो आरो बर' दख'ना गाननानै बेफोरबायदि आखु दिन्थिनानै फेसबुकाव नागारनाय माबे हारिखौ जानाय जादों बेफोरो जोंनि गासै बर' हारिखौ जानाय बायदिसो जादों। दख'ना गाना लाबानो नागारनांगौ बे दख'नाखौ मानो गाननानै बेफोरबायदि हुदा खालामनो नागारो नोंसोरलाय? दा नोंसोर गाव गावखौनो नायनानै माबायदि मोनदों? मा लाइक मोननो थाखायसो बेफोरबायदि खालामो ना मा मोनो? मा फैसा मोनो नामा नोंसोरलाय बेफोरबायदि दिन्थिनो नागारबा? बर' सिख्लानि आखल नामा? लाइक आरो साबस्क्राइब खालामनायखौ नोंथांमोना दाबाव। बेबायदिनो आङो फेसबुकनिफ्राय जोंनि बर' सिख्लाफोरनि बा गाज्रि हुदा आगारनायफोरखौ आं नागिर बेबायदिनो फेसबुकाव आपल'ड खालामबाय थागोन। बेबादि आरो दा खालामसै बन्द' खालामदो। खालि जोंनि बर' सिख्लाफोरखौल' दोननोसै गुबुन जाथिफोरखौ नाय बेफोरबायदि आगारनाय गैयाना नोंसोर बेफोरबायदि दा खालामसै। आरो बेबायदि खालामबाय थायोबा बेसेबांनो खालामो बेसेबांनो आं इउटुबाव आगारगोन। आरो उनफ्राव गेदेर गोलावफोर लोगो लानानै आङो नोंसोरनि सायाव एक्सन लानाय जागोन। गाज्रि मोनो जों नायनो गाज्रि मोनो फेसबुकाव नायनानै जों गोजोननाय मोना बेफोरबायदि नुबा हारिनि बावसो बेफोरबो। दख'नाखौ दागान नोंसोरो बेफोरबायदि दिन्थिनोबा। बाय नोंथांमोन एसेनोसै।